खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय। बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय डेकाफार्म बालाबारि। बे डेकाफार्म बालाबारि गेलेग्रा फोथाराव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि बोसोरारि जथुम्मा जानो गोनांनि लाहार फाहार, बे लाहार फाहारनि सायाव नोंथांमोननो दिन्थिफुंनो नागिरदों। बे समायना बे पेन्डेल, जिहेथु लामानि पेन्डेल, बे लामानि पेन्डेलनि गेजेरजों जों मिथिनानै मोनो बे डेकाफार्म बालाबारि ओनसोलाव जानो गोनां जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि जानो गोनां जेबो हाबाफारिया मा जानानै दं आरो माबायदि साखाफारा जानानै दं बिथांमोना रिसेपसन कमिटिनि आरसि कमिटिनि बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिना लानि। दा बर्थमान बिथांमोना बेयाव बे समायना गेलेग्रा फोथाराव बायदि खामानि मावनायफोरखौ जों नुनो मोन्दों। थारैनो बिथांमोना गोबां नाजानायनि गेजेरजों दासिम बे डेकाफार्म बालाबारियाव जानो गोनां जिहेतु हाबाफारि, बे हाबाफारिनि सायाव बिथांमोननिफ्रायनो माखासे बाथ्रा मिथिगोन। गिबि गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोना लानाय जाबाय। दिनै जिहेतु नोंथांमोननि जे डेकाफार्मनि जानो गोनां जिहेतु हाबाफारि, मा हाबाफारिया दासिम बेसेबांसिम आवगायनानै दं? खुलुमबाय। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गासै नोंथांमोननिसिम जोंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा दिनै जोंनि बे जानो गोनां बोसोरसालिया जथुम्मा, बेनि हाबाफारिया फ्राय 80% दावगाबाय। गासैबो बिथिङावनो जोंनि हाबाफारिया दावगागासिनो दङ। आरो दा नोंथाङा बे समाव मा बिबानाव दङ? आं दा बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि। औ। ओरैनो सानबेसेनि हाबाफारि बेयो? बेयो जों साननैनि हाबाफारि, 18 आरो 19 साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों बानजायनो आखायाव लादों। धेमाजि जिल्ला आइजो आरो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद बेसेथि? बेयो जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 4थि 2 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मा आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 0थि 2 बोसोरारि बोसोरसालिया जथुम्मा, लोगोसे सानजा सानजारि नोगोर आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 2थि 2 बोसोरारि जथुम्मा। मोनथाम आफादजों जिहेतु मोनथाम आफादजों जथाय खुंनो लानाय जादों। बे समाव नोङो गाहाय नेहाथारि हिसाबै रायजो राजाफोरखौ आरो नोंथांनि मावथिफोरखौ माबायदि बाहागो लानानै बे मिटिंखौ जाफुंसार होनायाव मदद होनो खावलायदों? आं दा गाहाय नेहाथारि हिसाबै बे मिटिङाव गासैबो जोंनि बानजाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, गुबुन गुबुन दालाय आफादनि इनचार्ज आरो मेम्बार्स गासैबो आरो ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे जोंनि बे साननैनि हाबाफारिजों खुंनो लानाय बे मेहेरगोनां बोसोरसालिया जथुम्माखौ गासैबो गाजा गोमजायै गोसो मोदोम होनानै जोबोद समायना रमायना मेहेरगोनां खालामनानै जाफुंसार होनो थाखाय आं खावलायो। बे समाव बिथाङा फोरमायबाय जानो गोनां जिहेतु साननैनि हाबाफारि जिल्लानि। बे समाव साखाथियाव दं धेमाजि जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि बिथांखौ दा बानजाय आफादावबो बिबान दं बिथाङा। बे समाव जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोना लानाय जाबाय। जितु हारिमुनि बिबान दं हिसाबै आरो लोगोसे बानजाय आफादनिबो बिबान दं हिसाबै एबारनि जिहेतु जे हाबाफारियाव हारिमुखौ नोंथाङा माबायदि मा हारिमु लानानै बे मिटिङाव बे मेलाव नोंथाङा दिन्थिफुंनो नाजागोन? गोजोननाय थाबाय। जा बे हारिमु आफाद होननानै बुङोब्ला हारिमु आफादखौ जोङो दालाय आफाद दानानै होदों। नै दा आङो नैबे कनफारेन्सआव आङो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै आङो हारिमु आफादखौ एसेबां माबा खालामाखै, जिहेतु आं दालाय आफाद दानानै होखादों। दा गिबियाव आङो बिथांमोननो सोमजायखानाय जाबाय जे दालाय आफादनो सोमजायनानै होखानाय जाबाय नोंथांमोना माबायदि पर्याय लांनांगौ। ओरैनो हारिमु बिलिफांफोर लानाय जादों नामा? हारिमु बिलिफांखौ जोङो ओरैनो प्रग्रामाव माबा खालामाखै, थेवब्लाबो जोङो हारिमु बिलिफांखौ खमैब्लाबो 10-12 बाजिसिमसो सालायनाय जागोन जों। धेमाजि जिल्लानि सासे नों हारिमु आयदानि बिबानगिरि हिसाबै हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ माबायदि बाहागो लाफैनो खावलायगोन आरो गामियारिनिफ्राय ओरैनो बादायलायनायफोर फैनायनि हाबाफारि लादों नामा? गामिनिफ्राय बेफोरबायदि बादायलायनाय कम्पिटिसन होननायखौ जों लायाखिसै। मानो होननानै बुङोब्ला नैबे कभिड महामारिया दासिमबो एसे दङ हिसाबै जोङो बेनिखायनो जोङो हर थजासे खालामला होननानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायाखै जोङो। थेवब्लाबो जोङो फुंनिफ्राय खरासनिफ्राय लानानै अपेन सेसनाव खेराइ मोसानाय, बिदिनो ग्रुप डेन्स मोसानाय, बेनिफ्रायहाय जोंहा बे जोबखांनानै जोङो ओरैनो दसे सम जोङो
मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ लेंहरगोन मानो होनना बुङोबा दा जोङो एब्राबलि बुंनो हायाखै जे आङो माने मानो होनना बुङोबा प्रग्रामाव सोआखैब्लाबो जिहेतु आङो माने धेमाजि जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै 10-12 बाजिसिमब्लाबो आङो हारिमुखौ लाखिनो थाखाय बिथांमोनखौ दालाइ आफादखौ खावलायनाय जादों। हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ माबायदि बाहागो लाफैनो खावलायगोन? हारिमु मोजां मोनग्रा बिथांमोनखौ आङो माने खोब डिसिप्लिनै माने बाहागो लाफैनो थिनदों। मानो होनना बुङोबा जोङो बासि मानसिसो लेंहरखानाय जादों। मानो होननानै बुङोब्ला जों माने आगोलनि बायदि जोङो माने जाब्रा स्टाइलाव जों खालामनो नागिराखै। मानो होनना बुङोबा नै दा हर थौनाय लोगो लोगोनो मानसिफ्रा हारिमु होननानै बुङोब्ला अट'मेटिक मानसिफ्रा फैखायो। जिहेथु माने हारिखौ फोथांनोबा हारिमु नांगौ नालाय बेनि थाखायनो हारिमुखौ माबानो थाखाय ओरैनो अट'मेटिक मानसिफ्रा फैखायो। जाहाथे एसे गेसें जाथों होननानैसो माबा खालामदों जोङो। मानो होनना बुङोबा जोंनियाव एसे सिटुवेसना एसे बिनि गेजेरजों माबायदि बाहागो लानो खावलायगोन? खावलायनायखौथ' मा बुंनो जोङो माने गामि हिसाबै माने खावलायदों। गामि दरसेनिफ्राय जाहाथे माने दोंसेबाबो नोंथांमोना मोसानानै खिन्थालांनांगौ बे आरो बे आन्सलिक पर्जायनिफ्राय बेखिनियानो आरोना बेखिनियानो गोजोननाय थाबाय। जोंहा सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद जयै जथायनानै बिथांमोननि दैदेननायाव आरो बे डेकापाम ओनसोलनि जाय बिथांमोना हारिखौ मोजां मोनग्रा हारिखौ सिबिग्रा बिथांमोना बे समाव गोख्रों बिबान लानानै जिहेतु डेकापाम बे बालाबारियाव जानो गोनां जिल्लानि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद गासै मिलायनानै बिथांमोना बे समाव बायदि रोखोमनि जितु मावनाय बे ओनसोलाव साब सिखोन खालामनाय बेखौ केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय। जिहेतु जोंनि दिनैनि दिना स्वच्छ भारत अभियान मिशनखौ जिहेतु फोसावनाय बे फोसावनायनि नेमखान्थि आदर्शफोरखौ लानानै बिथांमोना दानिफ्रायनो मिथिं जायैनि सिगांनिफ्रायनो साब सिखोन खालामनायखौ जों नुनो मोनदों। आरो लोगोसे जोङो पेन्डेल फारसे आवगायलांनो नाजागोन। पेन्डेला माबायदि बेसेसिम आवगायखो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिलांगोन जोङो। बे समाव बिथांमोना साखोन सिखोन खालामनाय साफाय अभियान खामानिखौ मावगासिनो। जिहेतु बे ओनसोलनि जिहेतु थासारि बा जोंनि आदर्श आरो बे समायना थासारिफोरखौ दिनैनिफ्रायनो बिथांमोना खालामनो नाजादों। मानोना गोजान गोजाननिफ्राय आलासि फैगोन आरो जोंनि बेबायदि साखोन सिखोन थानांगौआ जोंनि साफ्रोमबो सुबुंनि गोनांथि। बिनिखायनो बिथांमोना बेखौ नोजोर बोनानै दिनै जायनि सिगांनिफ्राय बिथांमोना दासिम साब सिखोन खामानिखौ जों मावबाय थानायखौ नुदों। थारैनो जोङो पेन्डेल फारसे आवगायलांदोनि दा बे पेन्डेलनि सारिगिदिं थासारिफ्रा माबायदि जानानै दं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारि फारि फोरमायलांनो नाजानि जों। साननैनि हाबाफारि जागोन बे धेमाजि जिल्लानि जिहेतु हाबाफारि बे हाबाफारि जागोननि गेवलां फोथाराव दा जोङो दंफैयो। बेयाव 3 गाबनि जिहेतु फिरफिला आरो लोगोसे बेयाव 7 जन सुबुंखौ आखाइजों आखाइ हमलायनानै सानजा फारसे दावबायलांनाय बे मोनसे नुथाय आरो लोगोसे आखाइ फारसे हमनानै सासे सुबुङा खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे फिरफिलाखौ लानानै सानजा फारसे दावबायलांनाय बेखौ नुदों। बिथांमोना बेयाव माबा मोनसे रहस्य फोरमायदों। आरो लोगोसे नैबेयाव मोनसे आरो जोङो सावगारि नुबावदों। बे जाबाय बे मोनसे सान आरो लोगोसे जोंनि बर'नि गुबै आर'नाइनि मोनसे आगर आरो लोगोसे गोमो गाबनि बे मोनसे फिरफिला। बेबो जोङो मिथिनाय बायदिब्ला बियो दुलाराय आइजो अनसायनि मोनसे फिरफिला। बे फिरफिलाखौ बिथांमोना बेनार आखिदों। आरो लोगोसे बे गेवलां फोथाराव बिथांमोना दिनै जोङो माखासे खामानि हाबाफारि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव बे गेवलां फोथारनि थासारिया जोबोद समायना जादों। बिथांमोननि खम समनि गेजेराव बिथांमोना बे थासारि जाहाथे खामानि मावबाय थानाय बे मावबाय थानाया खम समनि दिनावनो जाफुंसिगोन आरो मेलाबो साननैसोनि उनावनो बिथांमोना जागोन। बारा सम गैला। बे जाबाय डेकापाम बालाबारिनि गेलेग्रा फोथार। बे मिसिं कृष्टि भुबन बे मिसिं कृष्टि भुबनाव जिहेतु जोंनि बर'नि माहारि आफाद जाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो लोगोसे सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जथायै खुंनो लानाय बे हाबाफारि जिहेतु दा समाव जोङो सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि दङ जोंनि खाथियाव। बिथांनिफ्राय जों माखासे फंनैसो बाथ्रा मिथिना लानि। जिहेतु नोंथांमोननि जिहेतु सानजा सानजारि नोगोर दख'रानि सिङाव थानाय बे जानो गोनां हाबाफारि माबायदि लाहार फाहार लादों आरो
बे देग्लायनि जानो गोनां हाबाफारिया माबायदि जागोन नोंथांनि साननायाव आरो माबायदि नोंथांमोना खुंफुंनो सानदों? गिबि गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलसिम फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। जोंनि बे दिनै फैगौ 18 आरो 19 डिसेम्बर अक्ट'आव जानो गोनां धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादजों लोगोसे सानजा सानजारि नोगोर खौसेथि दख'रा बर' सुबुं आफादनि जानो गोनां बे मेला आसा खालामदों मोजाङै जाफुंगोन आरो जोङो बे साननैनि हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंनो होननानै आखायाव लादों। इतिमধ্যे जोंनि खामानि मावनाया 50% फ्राय जाफ्रामबाय आरो बिनि जागोना मा डेटआव मोनलाय? 18-19 डिसेम्बरनि। औ दा जोङो आसा फारिदों गाजा गोमजायै जोंनि बे कनफारेन्सआ जाफुंगोन। बेवहाय जोङो गोबां जिहेथु जोंनि बर'नि जौगानायनि सोमोन्दै सावरायनो गोनां दङ, माखासे समाजारिनि सोमोन्दै सावरायनो गोनां दङ। बेवहाय जों गोबां आलासि लेंहरदों। बे आलासिफोरखौ जोङो इनफरमेसन जोबनाय जाबाय आरो बिथांमोननिफ्राय जों खबर मोनदों बिथांमोना जोंनि बे गेवलां मेलाव गासैबो बाहागो लाफैगोन। आरो नोंथांमोननि बे सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा मा आयदाफारि देग्लायनि बोसोराव जिहेथु मोनबै सोलायनाय बिबान सोलायनाय लानाय बेबायदि हाबाफारिफोर दं नामा? औ जोङो देग्लाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद सानजा सानजारि नोगोर दख'रानिया जोंना बिबान सोलायनाय जागोन। माने टार्मिनेसन दङ। लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि बेबो टार्मिनेसन बिबान एंग्लायलायनाय बा बडि चेन्जआ जागोन। बेवहाय दा सावरायनायनि गेजेरजों बोरैहाय गोदान बडि दानाय जायो बे डेलिगेटनि सायाव सोनारसिगोन। नोंथाङा मा आसा खालामदों जिहेथु बे मेलाव माबायदि बाहागो लानांगौ रायजोफ्रा आरो बे दाफुंनायाव माबायदि मदद होनांगौ? जों दख'रानि जानानै बेखौनो आसा खालामदों जिहेथु जोंना धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जितु खुंफागोन लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला रायजोफोरा गासैबो डेलिगेटआव थान्दै मेलाव बाहागो लाफैनानै जाहाथे फैगोन जाबायदि जोंनि बर' रायजोनि सायाव साननो गोरों एबा माबायदि सोलिलाङोब्ला जोंनि हारिखौ जौगाहोनो हागोन बेनि सोमोन्दै साननो हनो रोंनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ सायख'नानै होयो। आरो गेवलां मेलाव जिहेथु जोंना देग्लायसो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु एकर्ड जालांनाय बिटिआरजों लोगोसे जोंनि BKWSC बेनि सोमोन्दैबो माखासे खोन्थाखौ जोंनि जिहेतु जोंनि चिफ सार बिथां BKWSCनि चिफ सार थागोन लोगोसे जेसेबां EM दङ बिथांमोना बाहागो लाफैजोबगोन। बेवहाय गोबां खोथा मोन्थिनो मोनगोन। बेनिखायनो आसा खालामो गासैबो जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दख'रानिफ्राय लोगोसे जोंनि ओनसोलनि सिङाव थानाय दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोनखौ आङो मिजिंथिदों। गोजोननाय थाबाय। बे समाव बिथांमोना फोरमायबाय जाय दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद होनोब्ला जोङो बयबो मिथिसै आरो बे खौसेथि बर' सुबुं आफादा मानो जोनोम जादोंमोन आरो दिनै मानो दासिम दङ बिनि सायाव बिथांमोना हयथ' गोबां सावरायलायनाय जागोन। जों मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना जोंनि आउट अफ BTC आव थानाय गासै बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोन थासारिखौ लाबोनो बा मोनसे जौगानायखौ लाबोनो थाखाय खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जादोंमोन। बेनिखायनो बिथांमोना दा बिथांमोननि दाबिनायजों जिहेतु काउन्सिल बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे मोननो हाबाय बिथांमोना। बिनिखायनो बिथांमोननि नाजानाय आरो बिथांमोननि मावनांगौ थांखिफोरखौ लानानै बै दिनाव बिथांमोना गुवारै सावरायलायगोन। बिनिखायनो बिथांमोना नैबे बिजोंनि गेजेरजों खावलायदों जे जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफ्रा गंफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे मेलाव फैनानै जोंनि फैबाय थानाय समा माबायदि जागोन बेखौ मिथिनो थाखाय बिथांमोना बेयाव हांख्रायदों। आरो बेनोमोन जोंनि दिनैनि जिहेतु बे जानो गोनां 2021 मायथाइनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफाद आरो सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जानो गोनां मेलनि थाम थिम खालामनाय हाबाफारिनि दिन्थिफुंनाया।